हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आं दिनै नोंसोरनि गेजेराव आसाम टेट 2021 नि सिलेबास बायदियै बर' थुनलाइ जारिमिननि माखासे सोंनाय फिननाय लानानै फैदों बेखायनो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो फैदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनि 96 हरै मारुआव सल'मा बिजाबा सोरनि अपसनफोरा जाबाय अरन राजानि दैसा दैमारिनि तिरेन बर'नि कामेश्वर ब्रह्मनि बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नंबर ए अरन राजानि अरन राजाया हरै मारुआव सल'मा बिजाबखौ 1999 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन। नम्बर 97 मोनसे महर मोननै सिनायथि सल'माया सोरनि अपसनफोरा जाबाय अरन राजानि दैसा दैमारिनि नन्देस्वर दैमारिनि विद्यासागर नार्जारिनि बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नंबर बी दैसा दैमारिनि दैसा दैमारिया मोनसे महर मोननै सिनायथि सल'माखौ लिरदोंमोन 1990 मायथाइयाव गोसोआव लाबानो जाबाय। कुइसन नम्बर 98 कातिन्द्र स्वर्गियारिनि बबे सल'माया 2006 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन अपसनफोरा जाबाय सानमोखांआरि लामाजों खोमसिनिफ्राय सोरांथिं हादानाव बैसागो गोजौनि मोनसेबो नङा बे कुइसननि राइट एन्सार जाबाय ऑप्शन नंबर ए सानमोखांआरि लामाजों सानमोखांआरि लामाजों सल'मा बिजाबखौ बिथाङा 2002 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय सानमोखांआरि लामाजों सल'मा बिजाबखौ 2002 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन। कुइसन नम्बर 99 बेसेबां मायथाइयाव कातिन्द्र स्वर्गियारिया सानमोखांआरि लामाजों सल'मानि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन बे कुइसननि अपसनफोरा जाबाय 2005 2006 2007 2008 बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर बी 2006। कुइसन नम्बर 100 संसार मुहिनि सल'माखौ लिरदोंमोन अपसनफोरा जाबाय कान्तेश्वर ब्रह्म विद्यासागर नार्जारि नन्देस्वर दैमारि अरन राजा बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर ए कान्तेश्वर ब्रह्म। कान्तेश्वर ब्रह्मआ संसार मुहिनि सल'मा बिजाबखौ 2002 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन। नम्बर 101 गाहायनि बबेयो विद्यासागर नार्जारि लिरनाय सल'मा नङा बे कुइसननि अपसनफोरा जाबाय बिरगोस्रिनि थुंग्रि खासपुरनि हांमा गब्लानि साव दायनि साजा बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर डी दायनि साजा बिथां विद्यासागर नार्जारि लिरनाय सल'माफोरा बियो बिरगोस्रिनि थुंग्रि बे बिरगोस्रिनि थुंग्रिखौ 2004 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन आरो खासपुरनि हांमाखौ 2005 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन आरो गब्लानि सावखौ 2006 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमन गोसोआव लाबानो जाबाय। 102 गिबि बर' सुंद' सल'नि मुङा मा अपसनफोरा जाबाय आबारि गोसोनि दाहा बेहेर ओरैनो बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर ए आबारि। कुइसन नम्बर 103 बर' थुनलाइयाव गिबि सुंद' सल' लिरगिरिया जादोंमोन अपसनफोरा जाबाय माइकेल बसुमतारी जगदीश ब्रह्म ईसान मुसाहारि नीलकमल ब्रह्म बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर सी ईसान मुसाहारि बे आबारि सुंद' सल'खौ लिरदोंमोन। कुइसन नम्बर 104 1970 मायथाइनि बैराथि लिरथुम बिलाइनि सुजुगिरिया अपसनफोरा जाबाय चरण नार्जारि समर ब्रह्म चौधुरी लीला ब्रह्म नीलकमल ब्रह्म बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर बी समर ब्रह्म चौधुरी। कुइसन नम्बर 105 गिबि सुंद' सल' बिजाबनि मुङा अपसनफोरा जाबाय फैमाल मिजिं तामिल हाग्रा गुदुंनि मै फुंखा बे कुइसननि राइट एन्सार जाबाय ऑप्शन नम्बर ए फैमाल मिजिं सुंद' सल' बिजाबा जाबाय चित्तरन्जन मुसाहारिनि लिरनाय गोसोआव ला। 106 गान्दु सिंनि गांसे लाइजाम सल' बिजाबखौ लिरदोंमोन अपसनफोर जाबाय बिष्णु प्रसाद राभा धरनीधर औवारी बानेश्वर बसुमतारी आरो मनरन्जन लाहारी बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर बी धरनीधर औवारी बिथाङा बे गान्दु सिंनि गांसे लाइजाम
सल' बिजाबखौ बिथाङा 1979 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन। गोसोआव लाबानो जाबाय। नम्बर 113 बर' लिटारेरि क्लाबखौ दादोंमोन। अपसनफोरा जाबाय 1950 मायथाइयाव, 1952 मायथाइयाव, 1952 मायथाइयाव, 1953 मायथाइयाव। बे कुइसननि राइट आन्सारा जाबाय अपसन नम्बर C 1952 मायथाइयाव। 1914 बर'नि अनसाय आफादखौ माब्ला दानाय जादोंमोन? अपसनफोरा जाबाय 1950 मायथाइयाव, 1952 मायथाइयाव, 1952 मायथाइयाव, 1953 मायथाइयाव। बे कुइसननि राइट आन्सारा जादों अपसन नम्बर C 1952 मायथाइयाव। 115 कुइसन नम्बर फरायसालियाव बर' बिजोंखौ माब्लानिफ्राय जुरिजेननाय जादोंमोन? अपसनफोरा जाबाय 1960 मायथाइनिफ्राय, 1961 मायथाइनिफ्राय, 1962 मायथाइनिफ्राय, 1963 मायथाइनिफ्राय। बे कुइसननि राइट आन्सारा जाबाय अपसन नम्बर D 1963 मायथाइनिफ्राय मा होनो बर' फरायसालियाव बर' बिजोंखौ जुरिजेननाय जादोंमोन। नम्बर 116 बर'नि नुजाजेननाय आबुं सावथुना अपसनफोरा जाबाय हरबादि खोमसि, हाग्रामायाव जिनाहारि, आलायारन आरो दायना। बे कुइसननि राइट आन्सारा जाबाय अपसन नम्बर C आलायारन। बयबो मिथिखायो बे आलायारन सावथुनखौ बर'फोरनि गेजेराव सिगांसिन नुजाजेननाय आबुं सावथुन आरो बेखौ सोर माबादोंमोनलाय सोर दिहुनदोंमोनलाय? जोंदाव बड'सा। बयबो मिथिखायो। कुइसन नम्बर 117 बर' रावखौ भारत हादरनि संबिजिरनि 8थि सिडिउलाव थिसनदोंमोन। अपसनफोरा जाबाय 2004 मायथाइयाव, 2005 मायथाइयाव, 2006 मायथाइयाव, 2007 मायथाइयाव। बे कुइसननि राइट आन्सारा जाबाय अपसन नम्बर A 2004 मायथाइयाव। कुइसन नम्बर 118 गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बर' बिफानखौ बेखेवनाय जादोंमोन। अपसनफोरा जाबाय 1993 मायथाइयाव, 1994 मायथाइयाव, 1995 मायथाइयाव, 1996 मायथाइयाव। बे कुइसननि राइट आन्सारा जाबाय अपसन नम्बर D 1996 मायथाइयाव। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।